दहाय आफा इसोर बोराइ बाथौ गिबि गिबियावनो आं उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै नोंथांमोननि बे मिडियानि हान्जाखौ आं गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों। जों बाथौ धोरोमारिफोरा आसाम आरो भारत हादरनि गासै बर' रायजो राजाफोरनिसिम आं गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ गिबियाव बावहरबाय। दिनै गोनांथार आरो एंगार हायै इसुखौ लानानै उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय खौरां मेल लानो गोनां जाबाय आरो दिनैनि बे खौरां मेलाव जोंनि उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि लेङाइ आफादगिरि, बोसोनगिरि, माइनाव आफादनि आफादगिरि नेहाथारि, लाइमोन आफादनि बिबानगिरि गासैबो दिनैनि बे खौरां मेलाव बाहागो लादों। खौरां मेल लानायनि गुबै जाहोनानो जादों बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्मानि थि खालामनाय खालारखौ लानानै। जों बयबो मिथिगौ आसाम सरकारा मागो दाननि नैथि मंगलबार सानखौ बाथौ सिबियारिफोरा आबुङै फालिनो हानायनि थाखाय स्टेट हलिडे महरै फोसावबाय। बै समनिफ्रायनो बाथौ सिबियारिफोरा गोथार बाथौ सानखौ गाजा गोमजायै फालिबोदों। दा बाथ्राया जाबाय बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्मानि खालार थि खालामनायखौ लानानै फैगौ 28 जानुवारि 2025 खालारनिफ्राय खुंनो लानाय बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्माया बाथौ धोरोमनि गोथार बाथौ सानजों गोरोबदों। बेखायनो बर' थुनलाइ आफादनि मानिनां आफादगिरि, गाहाय नेहाथारि आरो बिबानगिरिफोर आरो बानजाय आफादनि मानाव गेदेर मासिगिरि आरो बिबानगिरि नोंथांमोननिसिम उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गुरैयै खावलायनाय जाहाथे 28 जानुवारि गोथार बाथौ सानखौ एरायनानै बर' थुनलाइ आफादनि जथुम्माखौ आबुङै खुंनो थुनलाइ आफादखौ खावलायनाय जाबाय। लोगोसेनो बाथौ सिबियारिफोरनि गोथार बाथौ सानखौ मान होनानै बाथौ सिबियारि रायजो राजाफोरनि इसिङारि सानस्रि आरो गोथार फोथायनायखौ नोजोर लाखिनानै फिन 28 जानुवारि खालारखौ एरायनानै बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरारि जथुम्माखौ खुंनो गुरैयै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आं आफादगिरि गहिन चन्द्र बर' बेखिनिखौ नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय जाबाय। एसे सानना लाग्रो। बर' थुनलाइ आफादा जिहेतु माने मिरु मावफुं मेल खुंनायनि गेजेरजों बैदिनखालि 28 खालि जिहेतु माने बाथौ साना गोग्लैबाय। दा गोग्लैब्ला बैदिनखालि बिथांमोना रोखायै बुंदों जे 28 खालि जेबो हाबाफारि थाया बे मान होनानै। दा बेखायनो 28 खालि जास्ट माने रिसिपसननि जितु थान्दै नाजावनाय बे हाबाफारियासो मोनाबिलिनिफ्राय जागोन होननानै बिथांमोना बुंदों। बे बेलायाव माबायदि? दा बे बेलायाव जोंनि फारसेनिफ्राय जोङो खेंफोरथि होनो सानदों। जों बयबो मिथिगौ बाथौ धोरोमा 28 मागो दाननि नैथि मंगलबारखौ बाथौ सान हिसाबै गनायथि मोनदों आरो गनायथि मोननायनि समनिफ्रायनो बाथौ सिबियारिफ्रा बे सानखौ आबुङै उदाङै फालिनायनि मोन्थाय दङ आरो जों मिथिनो मोनो जे जोंनि जाफोर थान्दै जुदिअबो बर' थुनलाइ आफादा बुंदों जे बै दिनखालि जेबो हाबाफारि लाया, नाथाय जाय थान्दैफोर बिसोरो फुंनिफ्रायनो दावबायबोनांगोन। गोजान गोजाननि जिल्लानि थान्दैफोरा फुंनिफ्रायनो दावबायबोनांगोन, बिसोरो मोनाबिलियाव सौफैगोन। गतिके बिथांमोना बै हाबाफारिनिफ्राय जोंनि बिबानगिरि जायफोर बर' थुनलाइ आफादाव दङ बिसोर हाबाफारिनिफ्राय जानगार जानो गोनां जागोन। जों बयबो मिथिगौ माने बर' थुनलाइ आफादाव 70% बाथौआरि गोजाखा, माने अनजिमा गोबांखा। बे हिसाबै बर' थुनलाइ आफादावबो बे गोहोम गोग्लैगोन आरो बेराफारसेथिं जोंनि बाथौ सिबियारिनि गोथार बाथौ सानावबो गोहोम गोग्लैगोन। ओंखायनो बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै बर' थुनलाइ आफादा जोंनि बे 28 जानुवारि गोथार बाथौ सान, बे बाथौ सान सानसेखौ एरायनानै जाहाथे खालारखौ थि खालामनानै लायो, बेखौनो जोङो बर' थुनलाइ आफादनिसिम खावलायनाय।